জীৱনমূল ফুলা মাৰণাই লগতে 10,000 টকীয়া এখন চেকেৰে সন্মানিত কৰা হৈছে। बे हाबाफारिखौ आं थांनाय बोसोराव गंबा स्कुल लानाय जादोंमोन। देग्लाय आंनि 6था लादों। गंसे बारायनाय स्कुलानो जाबाय धालिगाव गोजौ फरायसालि। बे गोजौ फरायसालियाव आं 5 थाखोनिफ्रायनो आङो 10 थाखोसिम फरायदों आरो आं बाव खेबथाम मेट्रिक आनजादाव उथ्रिनो हायाखै। बेनिखायनो आङो देग्लाय बे आंनि फरायनाय स्कुलखौ आं लादेरदों। आरो बेखौ लानायनि मेन जाहोनानो जाबाय जिहेतु बै समाव आङो जे फरायनायनि बाथ्रायै बा फरायनांगौ हिसाबै आङो बै समाव सानाखैमोन। लेखाया जे मानसिया थांनानै थानो थाखाय जिखियानो मावा मानो लेखाखौ फरायथारनांगोन आरो रोंथारनांगोन। लेखा रोङाबा बा फरायनायाव जुदि जेबो आवगायनो हायाबा दानि मुगायाव जिखि हाबायानो मावा मानो जिखि खामानिया मानो बाव फैलार जाहैयो। आं बेखौ नुदों। दा बेफोरखौ साननानै जे आं हायासैब्लाबो बा आङो फरायनायनि बागै आंनिफ्राय माबा फोरोंनो हानाय आहा खेमथा गैया। दिनैनि बे हाबाफारिफोरखौ लानायनि गेजेरजों आं मोजां आलासि लाबोनानै लेंहरनानै जाय आलासि बिथांमोना जाय बोसोनखौ होलांगोन बेफोर बोसोनखौ लानानै जाहाथे नैबे फरायसा फरायसुलिफ्रा जाहाथे जौगालांनो हायो। आं बेफोर बाथ्राखौ साननानै बा बेफोरखौ लुगैनानै आं नैबे हाबाफारिखौ लानाय जादों। बेसेबांसो फरायसाफोर होदों देग्लाय मोनद' स्कुलनिफ्राय 7 टप 3 मोनफा स्कुलाव टप 3 हिसाबै आं लादों। होमबा मोनसे स्कुलाव 3 जायो। बे हिसाबै 18सा फरायसा फरायसुलिया टप 3 मोननांगौमोन। नाथाय मोननै स्कुलाव जि 3थि बाहागोआव एखे पारसेन्टेज फैदों। बिनि थाखाय बिनि बिबाङा फरायसा फरायसुलिनि बिबाङा 20 जाहैदों। आरो काजलगाव हाई स्कुला आंनि दखानजों बा आंनि लांगोना आरो आंनि दखानजों नांजाबनाय। बे हिसाबै आं थांनाय बोसोरावबो साफ्रोमबो फार्स्ट डिभिजनखौ आं बरायदों। काजलगाव हाई स्कुलखौ आं देग्लायबो काजलगाव हाई स्कुलखौ गासैबो सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसा फरायसुलिखौ बरायगोन। बेजों गासै आङो 3सा फरायसा फरायसुलिखौ बरायगोन। बेनि गेजेराव 20 साया 10,000 खरि आंनिफ्राय अनसुंथाइ एसे होनाय जागोन आरो जे फार्स्ट डिभिजन काजलगावनि बेखौ 13 साया 5,000 आङो बान्था होनाय जागोन। কিমান এটা ডাঙৰ শব্দ, কিমান মিনিংফুল শব্দ। बिथाङा बुंदोंमोन बिथाङा जेब्ला गेदेर मानसि जानो हायाखिसै, नाथाय फरायसाफ्रा जाहाथे गेदेर मानसि जायो, मोजां मानसि जायो बेखौनो बिथाङा लुबैयो। बिथांनि बे फंसे रावा आंखौ थुलुंगा होदोंमोन। তেওঁৰ পিছৰজন ব্যক্তিলৈ আগবাঢ়িছোঁ। এতিয়া আমি সম্বৰ্ধনা জনাবলৈ আগবাঢ়িছোঁ চিৰাং ষ্টেট বড়ো সাহিত্য সভা এণ্ড হেডমাষ্টাৰ শান্তিপাৰা LP স্কুল মহোদয়ক নিজৰ চিনাকি দাঙি ধৰিবলৈ মুখৰ পৰা আমি পৰৱৰ্তী